जिहेतु जोंनि इउपिपिनिफ्राय मोनसे फार्स्ट फेज केन्डिडेटखौ लानानै फोसावबाय समस्थिफोरखौ फोसावबाय बेयाव आंनि मुङा फैयाखैसै आंबो गोख्रों सासे इउपिपिएलनि जानानैनो टिकेट बिनाय आंबो केन्डिडेट जानो गोनां बा आंबो टिकेट मोनगोनखौ साननानै बा हास्थायनानै आं गोबां खामानि मावबाय स्ट्रंलि खामानि मावदों आरो बे खामानि मावनायखौ जोंनि ओनसोलनि जोंनि दरङाजुलि समस्थिनि 26 नं दरङाजुलि समस्थिनि गासै रायजो राजाफोर गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा रायजो राजाफोरा आंखौ सापर्ट खालामदोंमोन आरो दिनैनि नैबे समाव जेब्लानोखि मैया टिकेटखौ फोसावबाय केन्डिडेटखौ जेब्ला फोसावबाय बेखौ लानानै जोंनि दरङाजुलि समस्थियाव जों दिनै नुनो मोन्दों मा मोनसे जिखिनि जोङो रंजानाय मोनसे परिबेखा फैनांगौमोन बेखौ जों नुनो मोनाखै हयथ' बेयाव ओरैबो जानो हानाय जिहेतु माखासे आंखौ नागिरदोंमोन जे जोङो दरङाजुलियाव गोदान निउ फेस केन्डिडेट बा बिजाथि फैयोब्ला देरहागोन होननानै गासैबो रायजो राजाफोरानो मिजिंथिबाय थादोंमोन नाथाय मैयानि जि फोसावबाय बेयाव आंनि मुंखौ नुनो मोनाखिसै दा बेखौ लानानै आं दिनै नैबे समाव बे प्रेस मिटखौ लानाय जादों दा जिहेतु रायजो राजाफोरा आंखौ खावलायगासिनो बा खावलायदोंबो दिनैबो दङ दाबो दङ आं भिजुवेलखौ दा नैबे समाव देखायथ'ला दङ दाबो जोंनि इयुथफोर दङ जोंनि इन्टेलेक्सुयेलफोरा दङ आंखौ फनजोंबो गोबां आं माने ओरैबायदि अबस्थायाव दङ दा रिसिभ खालामग' हायाखै आरो फनखौ माने गासैखौबो मा एन्सार होनो नैबे समाव जियानो जादोंला जों रायज्लायनानै मोनसे डिसिसन लादों मा जिहेतु माने जिथु बिसायख'थिया बयहाबो जिथु मोन्थाय दङ हारसिं गेलेनोबो मोन्थाय दङ बेनिखायनो जोङो मोनसे डिसिसन लानानै जे नमिनेसन होनायखौ बा उदां बिजाथि महरै माने गेलेनो होननानै बा थिरांथा लानाय जादों जोङो जेब्लानोखि जोङो नमिनेसननि डेटआ फैगोन अब्लाना जोङो लैहोर थांनानै जोंनि रायजो राजाफोरा आंखौ जिहेतु खावलायदों गासिबो ओंखारगोन जायफोरा फोथाया आंनि जिखिनि फेसबुक पेज दङ बेयाव नायबाबो नुगोन आंनि खामानि मावनाय रायजो राजानि आंखौ जि सापर्ट खालामनाय बेखौ नोंथांमोना नायबानो नुगोन आं बेखिनि जिखिनि आं जायगाफोराव आं हेल्प खालामबाय जिखिनि सुबुंफोरजों आं रायज्लायनानै मोनसे मोजां परिबेखखौ मोननो हादोंमोन मोजां मोनसे थासारिखौ जोङो नुनो मोन्दोंमोन बेनिखायनो जों डिसिसन लाबाय नमिनेसनखौ होनायखौनो जों थिरांथा खालामबाय आरो उदां बिजाथि महरै 26 नं दरङाजुलिनिफ्राय आं बिजाथि महरै गसंदों बबेबा दोलोआ नोंथांखौ खावलायोब्ला नोंथाङा थाङो नामा आं बिदि नैबे समाव माने मैयासो फोसावबाय दिनै बे डिसिसनखौ आं लाथ'वाखै आं जायखिजाया आङो नमिनेसन होनायखौ आं फिक्स खालामथ'बाय जोङो रायज्लायनानै उदां बिजाथि महरै गाव हारसिंनो आं रायजो राजा थाखागोन रायजो राजानि खावलायनाय जिहेथु जोङो दरङाजुलियाव जोङो ओरैनो साहा खोला बायदि मोनो आरो एसे गोलाव साइजनि जोंनि समस्थिया दा जोङो खोला पार्टआव जोंहा खमैबो 13,000सो 14,000सो भट दङ आरो बेखिनिखौ जों खोला पार्ट बायदि मोनना लायो बा गासैबो गावखौबो जायफोरा जोंनि बेखिनियाव माबायाव नैबेखिनि 13-14,000आव गोलैना दङ बे सुबुंफोरा भटारफोरा गावखौनो खोला बायदि मोनना लायो आरो बेखिनि जिहेतु 17 बोसोर थांनायनि उनाव दिनैसिम जोंनि बे खोला ओनसोलाव जिहेतु सासेबो केन्डिडेट मोनाखिसै जोङो बिपिएफनि समावबो मोनाखै इउपिपिएलनि समावबो मोनाखै नैबे समाव जिहेतु आं स्ट्रंलि ओंखारबाय बिनिखायनो बे खेबाव खोला पार्टनि जिहेतु जोङो गोदानै बे खेबावसो जोङो बिजाथि मोनसिगोन होननानै मानसिफोरा आंखौनो गोबां सापर्ट खालामदोंमोन आरो आं सानो बेयाव खमैबो नैथिं बे साइडआव जुदि केन्डिडेटखौ जुदि आं मोननायमोनब्ला इउपिपिएलनिफ्राय खमैबो आङो 70-80% भटखौ आंनो मोनगौमोन आरो गोबां बिपिएफनि वार्कारफोराबो माने निउट्रल जाना दंखाजोबोमोन जे नोंथाङा टिकेट मोननाय लोगो लोगोनो जोङो टिकेट फोसावनाय लोगो लोगोनो जोङो नोंथांजों थांजोबगोन जों हेल्प खालामगोन जायफोरा फैथारनो हाया बिथांमोनाबो निउट्रल जाना होगोन बेखिनि बाथ्राखौ जोङो अलरेडि जोङो रायज्लायखानाय जाजोब्बायमोन आरो दा नैबे समाव मैयानि जिथुनिखि फोसावनाय बेयाव जिथु आंनि मुङा फैयाखिसै बेखौ लाना एसे दुखु मोनजोब्बाय आरो बे दुखु मोननायखौ जुदि रायजो राजाफोरा जुदि नायनो लुबैदोंब्ला दिनैनि जिखिनि जोंनि दरङाजुलिनि केन्डिडेट फोसावनाय फिथाइ
बेयाव रंजानाय नुथायखौ नुयोब्लानो बेसे मानसि गेदारिं जादों जाया बेखौ नुब्लानो माने मिन्थिगोन आरो मोनथिजोबगोन आं बेखौनो बुंबाय दा जोङो दरंगा 26 नं दरंगा जुलिनिफ्राय जों उदां बिजाथि महरै जोङो नमिनेसन होगोन आरो